गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा देग्लायनि बैसागु फोरबोखौ माखासे नेमखान्थिनि गेजेरजों फालिनो एबा रंजानो फोसावदों। जों मिथिगौ बैसागु फोरबोआ बर' हारिनि मोनसे एंगारहायै रंजाथाइ फोरबो। बे हारिमुआरि रंजाथाइ फोरबोखौ जों मिथिस'हायै समनिफ्रायनो बर' हारिनि गेजेराव फालिबोदों। नाथाय समनि सोलायनायाव बर' हारिया बैसागुखौ आब्रुथिनि गेजेरजों संरैखा खालामनायाव फेलें जाबोदोंमोन। मख'नो गोनांदि दानि समाव बर'फोरनि बैसागु जानाय बिथिङाव गोबां गुलाय-गुजाय नुनो मोननाय जायो। बैफोरखौ फोसाबनायनि थांखिजों कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा माखासे नेमखान्थिनि गेजेरजों बैसागु फोरबोखौ आब्रुथियै फालिलांनो खावलायदों। बैफोर नेमखान्थिफोरा जादों बर'नि असे हारिमुआरि दामजु जेरै खाम, जथा, सेरजा, सिफुं, थरखा, गंगना, हारमनियाम आरिखौ बाहायथारनांगोन। बर'नि असे गानग्रा-जोमग्रा जेरै गामसा, गस्ला, आर'नाइ, दख'ना, फास्रा आरिखौ बाहायथारनांगोन। माइक, डिजे, गिटार, मबाइल, खाम गिजि, बाल्थिं, थोरसि बायदि दामना बैसागु जानाया बर'नि असे हारिमु नङा। बैसागु जानाय समाव हाफपेन्ट, लंपेन्ट, ट्रेक सुट, सेलवार कामिज बायदि बायदि गोदान मुगानि गानग्रा-जोमग्राखौ बाहायनाया बर'नि असे हारिमुआरि नङा। बैसागु मानिनायनि मुङाव लामाजों खारनाय गारि मटर आरिखौ बेंथेनानै जर-जुलुम रां बिनो मोननाय नङा एबा बेयो मोजां आसार-खान्थि नङा। बेनिखायनो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बैफोर नेमखान्थिफोरखौ मानिनानै बैसागु फोरबोखौ फालिलांनो खावलायदों। नब कुमार सनियाया एमपि बिसायख'थि गेलेनो हानाय नंला। थांनाय माखासे सान सिगां नब कुमार सनियानि एसटि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय खौरांखौ मिथिनो मोन्दोंमोन। फिन बेनि उनाव आरोबाव नब कुमार सनियाया बिसायख'थि गेलेगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोनायखौबो नुनो मोन्दोंमोन। नाथाय नब कुमार सनियाया एमपि बिसायख'थि गेलेनो हानाय नंला होननानै गुवाहाटि गोजौ बिजिरसालिया फोसावबाय होननानै मिथिनो मोन्दों। बेखौ लानानै जनजाति सुरक्षा मन्चआ गोजोननाय फोरमायदों। बैसागु फोरबो जोबनाय लोगो लोगोनो लक सभा बिसायख'थिया जानो थांगासिनो। जर'खायै आसाम रायजोआवबो मोन 14 लक सभा बियाबनि थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा फोसावदिं मेल लानायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनायखौ नुनो मोनगासिनो। फैगौ 26 एप्रिलाव नैथि खोलोबआव खुंजानो गोनां दरं उदालगुरि लक सभा बियाबनि थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरजों लोगोसे एनडिए दोलोनि बिजाथि एबा बिजेपि दोलोनि बिजाथि दिलीप सयखियाया गावनि नमिनेशन बिलाइ एबा बिजाथिलाइखौ उदालगुरि जिल्ला खुंगिरिनि मावख'आव गोबां रायजो राजाफोर आरो गोबां भटारफोरखौ लानानै बिजाथिलाइखौ गथायो। सांग्रां जानो गोनां मोनसे खौरां। जुदि नोंथाङाबो मोब्लिब बिल हरो एबा अनलाइननि गेजेरजों मोब्लिब बिल हरो, बैफोरखौ लानानै हेकारा रां लुथिनो नाजानाय खौरांखौ मिथिनो मोन्दों। हेकारा गोबां सुबुंफोरनाव मोनसे मेसेज हरदों। जुदि नोंथाङा इलेक्ट्रिसिटि बिलखौ हराखै अब्ला थाबैनो हरनांगौ होननानै बेबायदियै मोनसे लिंक हरनानै मेसेज हरनायखौ मिथिनो मोन्दों। एपिडिसिएलआ बेखौ लानानै रोखा खेंफोरथि होदों दि इलेक्ट्रिसिटि बिल हरनायनि सायाव एपिडिसिएलआ माब्लाबाबो मेसेज हरा। थेवबो माब्लाबा मेसेज हरथारनांगौ जायोब्ला बेवहाय एपिडिसिएलनि रोखा फोरमान थागोन होननानै मिथिहोदों। इलेक्ट्रिसिटि मुलाम्फागिरिफोरा हेकारनि जेयाव गोग्लैया बेनि थाखाय एपिडिसिएलआ मोनसे हेल्पलाइन नाम्बार फोसावनानै होदों। बे नाम्बारानो जादों 1912। सासे फोरोंगिरिया बिसायख'थि फोसावथायनि आयेन सिफायनायनि अजद। बिसायख'थि आय'गनि गोख्रों आयेनारि बिथोनखौ मानियाखै चिरांनि सासे फोरोंगिरिया। फारसेथिं फोरोंगिरिनि साख्रिनि सरकारनिफ्राय बेथन लानानै गुबुन फारसेथिं बिजेपि इउपिपिएल दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लादों सासे फोरोंगिरिया। 1 नं बाथाबारि गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि थेबारसन ब्रह्मनि हेंथायै बे अजदआ सिखांदों। बेखौ लानानै चिरां जिल्ला बिसायख'थि बिबानगिरि पि बिजया भास्कर रेड्डीनो अजद होदों बिपिएफ दोलोआ। काजोलगाव बिपिएफ दोलोनि एमसिएलए फानिराम ब्रह्मआ फोरोंगिरि थेबारसन ब्रह्मखौ सासपेन्ड खालामनो दाबि खालामदों। सा-सानजा जननि एडिसि सिआरपिएफ बिन'द कुमार सिंहखौ सोनाब गुवाहाटि कमिसनार पुलिसआ एरेस्ट खालामदों। 1994 मायथाइनि उत्तराखन्ड केडार आइपिएस अफिसार बिन'द कुमार सिंहनि हेंथायै लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टआव सासे आइजो मावफारियाखौ सोबानायनि थाखाय
केस रेजिस्टार जानायनि उनाव पुलिसआ एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि 1994 मायथाइनि आइपिएस अफिसार बिन'द कुमार सिंहआ उत्तराखन्डनिफ्राय गुवाहाटीआव सा-सानजा जन सिआरपिएफनि एडिसि महरै बोसोरब्रैनि थाखाय उत्तराखन्ड पुलिसनिफ्राय डिपुटेसन फैदोंमोन। आथिखालाव मिरुनि नखर बिफाना आइपिएस अफिसार बिन'द कुमार सिंहखौ उत्तराखन्डआव दैथायहरफिनबाय होननानै मिथिनो मोन्दों। कर्नाटक रायजोनि लाचयुन गामियाव सासे 2 बोसोरनि उन्दै गथ'साया बरिं वेल जावनाय गोथौ हाखराव गलांदों। 16 फुट गोथौ बरिं वेल जावनायाव गलांदों सासे उन्दै गथ'साया। मिथिनो मोननाय बायदिब्ला गथ'आ गावनि न' खाथियाव गेलेनो थाखाय ओंखारलांनायावनो हरखाबै 16 फुट गोथौ हाखराव गोग्लैलांदों। जाथाय जानायनि उनाव रैखाथि हान्जाया खौरां मोननायनि उनाव जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै गथ'साखौ रैखाथि होनो हायो होननानै मिथिनो मोन्दों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।